Hello guys, जों हलिनि नामावहाय दिनैहाय हाजो गाखोफैनाय जादों। मानो होनोबा जोङो दा सिख्रि सिख्लाखौ नायगासिनो। नै जों जाला गाखोनो हाहां हायाहांथारसै। जमेट' दङ नै सासे, ओमफ्राय आं माखासेया दावखोलांगासिनो। नुहुरस्लाबला। हलिनि नामाव दिनैहाय गाखोफैनाय जालायबाय आरो। जालालै गोलोमसिजोब्बाय। मानो होनोबा नोंसोरथ' सिख्रि सिख्लाखौ नुफेरखायाखैबो जानांगौ। सिख्रि सिख्लाया जाहैबाय गोदोनिनो एकदमबारे जोंबो हिस्ट'रिखौ फरायजोबाखै जाहैबाय, ओंखायनो मोजां मिथिया। ओमफ्राय दा नायलांबाय थादो जोंनि नैबे हाजोआवनो आरोना सिख्रि सिख्लाया। लोगोफोर, आं नोंसोरनो सिख्रि सिख्लाखौ देखायनो थाखाय थाबायलांगासिनो आरो दा। दसेनि उनावनो नोंसोरनो आं देखायनो सानगासिनो, नाथाय दाबो मोनदिया, दाबो मोनाखै, मोनगोनसो। मानसिफ्रा नै बेहायनो जमा जाफैजोब्बाय। लामाखौनो जों आन्दायबाय। मारै मारै सफैफिनलायखोथाय? दंफैजोब्बाय नै, दंफैजोबो। मा बुंनो सानदों सिख्रि सिख्लानि बागै आजा एसे बुंदो दे। गोबावबो जाबाय थाङैया, दिनै थांदिनि बयबो ज' ज'यै गामिनि जाबासि गाखोनायनो दे एसे बुंदो दे। बाबुआ एसे लाजिबाय, मिथिबाय लोगोफोर। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। ओमफ्राय बाबुआ मा बुंनो सानदों सिख्रि सिख्लानि बागै एसे? दिनै सिख्रि सिख्लायाव थांनो नागिरदों। सोरबाफोर दंहैयो नामा, सिख्लाफोर लोगो मोनहैबायनो हागौ। बेनो बिदिना सिख्लाफोर दंहैबायबाथ' जोंबो बिसोरखौ भिडिअ बानायनो देखायगासिनो आरो। लामाया बोरैमोनलाय? लामा आन्दायबायलै। नायलांबाय था, मिथिबाय। फैयै फैयै जों हाजो गेजेराव मोनफैबाय। नै गिलु बालु हाजो गेजेराव दंफैयो जों। हाजो गेजेरजों आरोना मोखोना बारिजों मोननानै हाग्रायानो बिखासो जानो नागिरो नै। नुहुरजोबबाय ओइलाय। जों सिख्रि सिख्लाखौ मोनबायलै। गाहायावसो फैथारदों जोङो। चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। मोनफैबाय नै लोगोफोर सिख्रि सिख्लाखौ। आदुंग्रा फांनै दङ नै। फांनै नैबेनो जैहाय बिमा लोखि। लोखि नामा गंगाया? गंगा। नैबेखौनो होनो दे सिख्रि सिख्लाया। मा जागासिनो नोंसोरलाय? जादों दङ। दैयानो गबाय थाखायो जाहैबाय। गबाय थायो दैयानो। गबाय थायो। नोंनि उनाव दङ ना? बैयाव लाखिन, बैयाव सोर फैयो नामा मानसि? बिलाइखौ मेलायावना बैबो थाबायना गोजौनिफ्रायसो बैया नै गोजौआव। जेबो गैया होनबाय नों फैबाय नोङो। गावखौनो फैनाय नङा होनबा रावल'? मा बोरमा बिमा गंगा। सियारियावनो गरम। आं बुंफ्रांबाय, थान्दाल'। आंखौ निमाहा होदो बिमा गंगा। बै नङा होनबा बावखुंग्रिया, बै हाजोआ बै। मोनफैबाय जों सिख्रि सिख्लायाव। बिमा गंगा लोंनाय जाबाय, जोंखौ जेबो दाखालायसै। बेरायनो फैनायाव लोंनाय जाबाय। दै नाजावना लोंगासिनो।
खुलुमनानै लोंलै गासिबो मान सनमान लानानै लों बिलाया दै लोंनो थाखाय बिलाइ लाबोबाय ना लोंबाथाय लोंसोमनो नाङा मिथिबाय बिलाइ लानानै लोंनांगौ बिलाइजोंसो दैखौ लोगोफोर जों थांफिननोसै दे आइ बिमा सिख्रि सिख्लाखौ जों गारनानै जों थांफिननोसै सिख्रि सिख्लाया बेनो अन्थाइ सानिफ्रायनो दै गबोबाय थायो अन्थाइ सानिफ्रायनो जों थांनोसै दे जोङो आइ बिमा सिख्रि सिख्ला थांनोसै जों बाय बाय उनाव फैफिननोसैलाय ओंखारबाय जों फोजोबबाय